जोंनि 19 नं सिडली चिरां समस्तिनि एमएलए समस्तिनि थाखाय खामानि मावनो जोङो दिनै जिल्लानि इउपिपिएलनि मावख' बेजों लोगोसेयैनो इलेक्सन सामलायनो थाखाय इलेक्सन सामलाय आफाद जोङो दानानै मावख'खौ बेखेवनाय जाबाय। बयबो मावथिफारिया बेवहाय फैनाय जादों आरो खोब मोजां आरो जों फुरा प्रिपारेसनाव दा सोलिनानै दङ आरो सिस्टेमेटिक जाबाय जिहेतु मोनसे अभिगथा जाबाय जोंनि इउपिपिएल हान्जायाबो गोबां इलेक्सन जों गेलेबाय आरो जों मिजिं दङ एबार रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ मावनो थांगोन आरो सिडली चिरां समस्तियाव मानगानाव रन्जित बसुमतारी बिथांखौ देरहासार होगोन। बे फिक्सारा लासै लासैनो मोजाङै जाबोगासिनो दङ आरो जों देरहासार जागोन बे बाथ्राया रोखा जादों। नंगौ 15 बोसोर बिपिएफ आगोलाव जि सरकार सालायदों बेनिफ्राय मानसिफ्रा आंगायनानै गोदान सरकार नागिरदोंमोन आरो बेवहायनो जोंनि मानगानाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोरखौ जोङो 2020निफ्राय 25सिम बिटिसि सरकारखौ जों सामलायनो खाबु मोनदों आरो जों बिराद गोजोन सान्थिनि गेजेरजों बयखौबो अननायनि गेजेरजों सरकारखौ सालायबोदों। नाथाय नै दाख्लै बिटिसिनि बिसायख'थिनि उनावहाय बिपिएफ सरकारा फैफिनबाय। फैफिननाय लोगो लोगोनो 5 मासाव बिथांमोननि जि सासन बिनि महरखौ रायजोफ्रा नुनो मोनदों जे गोदानै आरोबाव दांगा हांगामा नांलाय खमलाय थासारि जौ जुवाजों बेस्थ' बे थासारिखौ रायजो राजाफ्रा बावबायमोन नाथाय दाख्लै नुनानै गिखांनाय मोनदों। गतिके राजनितिया मोजां खालामोबा मोजां जालाङो, राजनितिका जुदि गाज्रि खालामोबा गाज्रि जालाङो बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोजाङै बुजिबाय। गतिके बिपिएफनि सासना मोनसे दावराव दावसिनि सासन बेखौ रायजोफ्रा बुजिबाय आरो इउपिपिएलनि सासना जाबाय जों गोजोन खौसेथिनि सासन बे बाथ्राखौ दिनै बुजिदों। ओंखायनो जोङो फैगौ 5 बोसोरावहाय जोङो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय रायजो राजाफोरखौ जोथोन लानो थाखाय जों जेब्लाबो साखाफारा आरो बेखौ जोङो जागायनो थाखाय एबार एमएलए इलेक्सननिफ्रायनो जों रायजो राजाफोरनि गेजेराव हाबगोन। दा बेवहाय जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफखौ जि सिन्थाजों देरहादोंमोन गावसिनि सिन्था बादि जानाय नुवाखिसै। गतिके एमएलए बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएलखौ मदद होनानै बिपिएफनि बे गाज्रि आखुखौ बिसोर साजा होनो थाखाय सांग्रां जाजोबनानै दं, बयबो रेडि जानानै दङ। गतिके नैबे एमएलए इलेक्सनाव जोंखौ देरहाहोगोन जोंहा फोथायनाय दङ आरो 15थानि गेजेरावहाय आरो बाहेरायाव जोङो 4 गेलेदों गासै 19ता जागोन। दा 15ता जि समस्तियाव जों मिजिंथिदों बेवहाय 10थानिफ्राय 12ता जों देरहासारगोन आरो जेब्ला 10थानिफ्राय 12ता जोङो देरहागोन बेवहाय जों आसाम सरकारा जोंखौ बाद होनानै खुनु राजनिति हान्जाया सरकार दानो हानाय नङा। गतिके जोंनि पजिसना क्लियार आरो बेबायदि अबस्था फैयोब्ला बिटिसिआव बिपिएफनि जि सरकार बे सरकारा थरक बरक जागोन आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेननायाव मोनसे गोदान सिन्थानि गेजेरजों मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों बिटिसि सरकाराबो मोजाङै सामलायजागोन होननानै जोंहा मिजिं दङ आरो बेखौ रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै जोंनि सायाव भट होगोन। जायफ्रा प्रमद बर'नि सायाव एलिगेसन होदों बिसोरथ' जोंनि पार्टिनि मानसि नङा, बिसोरथ' साधारन रायजो राजा नङा। जायफ्रा बुंदों बे बिपिएफनि माखासे माथामफोरा बुंबाय थादों जे बिथांमोना अपजिसन हिसाबै बुंगोन नाथाय बिथांमोननि बुंनायाबो जुक्ति थानांगौ, नाथाय जुक्ति गैया बिथांमोन। प्रमद बर'आ जोंनि पार्टिनिनो आफादगिरि, बिथाङा बबाव गेलेगोन बबाव गेलेया बे जाबाय जोंनि पार्टिनि डिसिसन।